बेबादि नङा आंबो मिथिखागौ नोंहा बेखौनो नंबा होनो दालाय नङा जाबिसियान आंहा मिथिखानायखा गोदोनिफ्रायनो आंबो मिथिगौ ना आंबो मिथिजोबो नोंहा बेखौनो लाखोमाबाय बिदिखौ गासिबो खोन्थाजोबनांगौ नङाबा न'फ्रावबो माबा माबि खंवा जाबावोसो बिदिखौ होनजोबनांगौ आंबो मिथिगौ ना नोंहासो बेखौ लाखोमादों दा नङा होमबाबो आं मिथिनानै एसे लाखोमादों बाल होमबाबो लाखोमानाङा सारा फुरा खोन्थाजोबनांगौ नै आब' जाम्बिसिया बिदि जायो नोंबो एसे मोजां होनबानो जायोना खोथाफोरखौ मा गोरा बे गोरा होनाबा जायो गोरा होनबासो फोथायजोबो बयबो नङा बाल एसे नरमाल होननांगौ नरमाल एसे नङा बियो नरमालनि खोथा गैया गोरा होनो बाल जोंहा सना रुफा गानजोबो दिनै दादा आंबो गानो ना एसे होलाय नागिरलाय जोंनाबो गोरा आंनाबो गोराथार न'खरा बिदि नङा एसे होलाय नागिरलाय जानला नङा जाम्बिसियान बिदि जायो सारा फुरा मा जादों मा बेदों खोन्थाजोबनांगौ नोंनि नुसुलाया फाब नाङो नोंनि नुसुलाया मानो लामासो मानो लोगो हमो लोगो हमनाया बेलाय सेंग्रा सिख्लायालाय लोगो हमगोन होमबाबो दानि जुगावहाय इसोर नङाहाय खानाय गोलावजों लोगो हमखायोना माबायदि सोलिलांबाय बिबैया जाम्बिसियानो आंबो बिबैबा आंखे दंहाय दाबो नै नों आगै नै थंखाया आं दाबो नागिरो मोनायावबो